नोंथांमोना नैबे लाइमुथि बाजाराव BPF नि मोनसे मेलावहाय BPF आव हाबबाय मा जाहोननि थाखाय हाबखो? जाहोना थाखाय आं बुंनो लुबैदों हा सारमोन जोङो इउपिपिएलआव थायै थानानै दिनैसिम जेबो मोनथाय गैया नङा होमबा जेबो मोनथाय गैयैयाव लुबैनायावबो मोना माबा मोनसे हास्थायनायावबो जोंनाव गैया दा बेनि थाखाय जों बिखारजों बेहाय मा मोनो जोंनि गोसोजों जोङो हाबफैदों नाथाय बैयाव नेवसिनानै जोङो गारबोबाय BPF खौ जोङो हास्थायनानै फैबाय नाथाय बै जोंनि इउपिपिएलआ माबायदि खामानि मावबोदोंमोन बिनि थाखाय जोंनि थाखाय अनसुंथाइ जेबो गैया बै अनसुंथाइ गैयिनि थाखाय दुखु मोननानै जोङो बेवहाय बारसोमफैदों जिउखौ दान होनानै जों जेखि मोना मोनलांगोन मोननांगौबा मोनाबा मोना होनब्लाबो जोंनि जिउआ थाबाय थागोन अराय सम थांनानै थानाय लामा सामा न'खर सखर बायदिसिना निदान सिदान खैफोद आफोदखौ नायगोन होननानै जोंनाव आसा दं आरो दा बिनि थाखाय आं बुंनानै फोजोबनाय जाबाय हास्थायनाया माने आंनि न'खरा बिराद गिदिर बेमार 5 बोसोर बेमारजों गेलेनानै 19 बिगा हा फाननानै आङो न'खर नायदोंमोन होनब्लाबो हायाखै रावबो सापर्ट गैया खिन्थु बे सापर्ट गैया दुखु मोनदों माने दुखु मोना आजां गाजां बिराद थाखा गारनानै बयबो बुंदों आंखौ थाखा गारसेयावबो जुदि रावबो अनसायनाय गैयाब्ला रावबो नायनाय गैयाब्ला ओमफ्राय बेहाय आङो दुखु मोननाय दा इउपिपिएलनिफ्राय BPF आव हाबोब्ला माबा मोनसे सुबिदा मोनगोन नैबेखौ लुबैनानै दा आङो बेखौ गोसो जानानै फैनाय जादों आरो दिनै नोंथांमोना BPF आव हाबबाय फैबाय थानाय समाव आरो मावबाय थागोन हाबबाय थागोन बे खामानिखौनो आङो दैदेनलांबाय थागोन